आसा खालामो बयबो मोजाङै दङ दा आङो दय सानाव फैनाय जादिया आरोना ओंखायनो माने मोनायाव दा जोङो फांसनानो होनदो आरोना मिटिङाव फैफिनबाय आरोना नोंथांमोनखौ आं मैयानो अबे जायगायाव जादों अबाव जादों ओमफ्राय सोर फैगोन खोन्थाखाबाय ओमफ्राय दा बेखौनो जोङो नायनो होनना फैफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जों थाबायलांगासिनो ओइ नै सोराङा बारो मोजाङै दंना बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि गेजेराव दिनै खनसे आरोबाव फैफिननो मोननानै आरो एसेबां नोंथांमोना दिनै लेंहर फैनानै बेवहाय हेफाजाब होफैबाय बिनि थाखायबो नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आदाखौबो स्पेसियेलि जोबोद साबायखर एसेबां मोजाङै जोंखौ वेलकाम खालामनानै होबाय थेंक इउ सो माच आरो स्पेशली आदा मिथिंगानि दिनै इनभाइटेशनाव दिनै नोंथांमोननि गेजेराव आरो खेबसेबाव फैनानै मेथाइ खननो थाखाय खाबु होनायनि थाखाय आङो आदा मिथिंगानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय आरो सिमेन सापरि होनबाथाय बिराद गोजान नाथाय बेहाय फैनानै नोंथांमोननि जि अननाय नोंथांमोननि जि रेसपेक्ट जेसेबां बेखौ नुनानै गोसोखौ माने गासिबो बावजोबखायो एसेबां अनो नोंथांमोना बेनि थाखाय आङो गावखौनो एसेबां मा होनगोन बेखौ इंलिसावनो एसे लाकि फिल खालामो आङो स' गिबियावनो आं बारा बाथ्रा बुंबाय थाला अलरेडि एसे लेट जाखाबाय somkong right নমস্কাৰ জনাইছো আজি আপোনালোকৰ ওচৰত আহি খুব আনন্দিত অনুভৱ কৰিছো আৰু প্ৰথমবাৰৰ বাবে মই somkongত আহিছো বহুত ভাল লাগিছে ইমান ধুনীয়াকৈ আপোনালোকে মৰম দিছে আশীৰ্বাদ দিছে আৰু আগলৈ দি থাকিব गिबियावनो दा आङो आंनिनो दोंसे मेथाइ नोंथांमोना माखासेया खोनादों माखासेया खोनायाखै जानो हागौ बे मेथाइखौ आङो मोनसे बर' फिल्मनि समाव खननायमोन मेथाइखौ खनबानो नोंथांमोना माखासेया मिथिखागोन आं बेजोंनो जागायनो सानबाय बुंनो हाया आब'खौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय जि फाग्लिखा ओंखायनो साखुन्द्रि फाग्लि गोजोनबाय आङो फाग्लिखौ मानो लागायदों साखुन्द्रिजों ओमफ्राय बेखौबो फाग्ला जासिगोन नामा आङो रायजोफोर गोजोन्थों बिराद गोजाननिफ्राय फैनाय जाबाय आरो गोबावबो जाबाय नोंथांमोनाथ' जेनेबा गिटाश्रीखौ नायनो होननानै जिरायनानै दंबाय दङ बिनि लोगोआवनो आंबो फैफाबाय बिमा जानानै एसे स्टाइलबो खालामबाय आरोना बुंखाबाय बिथाङा सिख्ला बायदि देलायो होननानै बुंखाबायसो माबा माबि बुंबावोमोन आरो एसे दोनखोमादों गाज्रि मोनजानो गिनानै एक्सुवेलि फिसाजोनिसाय आं बांसिन मालाबा देलायफ्लाङो मेकआप होनायावनो गतिके एसे मोजां नुथों साननानै आं देलायो दे उनाव फैबाय थागोन दे Ooh.
Jwngni